मबाइल गाबबायहाय गुवाहाटीनि फैदों आमेरिकानिबो फैदों हेल' लोगोफोर आंनि बे के भइस इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायनाय थाबाय आरो बैसागो बोथोरनि गाहाम हामग्लायनायखौ जासिहरबाय बैसागो मोसानो थांबाय दं लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ स्किप खालामालासिनो हेल' लोगोफोर नायलांबाय थादो नोंथांमोना जोंनि बैसागु रंजादों जोंनाव दङ गुवाहाटीनि फैदों आमेरिकानिबो फैदों लगाव बैसागु खुंथाय हिसाबै लादों बेवहाय जोंहा जमायैनो बोराय बुरै गासैबो खौसेयैनो दिनै 2 तारिख बैसागोनि आरो बेहाय जोंनि जा आदर्श बे आदर्शखौ लाखिनानै जोंनि गामियाव फेग्रा मुवाखौ जों नागारनानै गासै रंजानायखौ जों ओरैनो जों रंजागोन फेग्रा मुवा गैयाबासिनो रंजागोन बेखायनो गामि आफादनि जा सामलाय आफाद बे सामलाय आफादा जों दासिम नाजागासिनो दं आरो जेसेबां हागौ जों फोसाबनायनि थाखाय गामिखौ फोसाबनानै गोजौ थाखोयाव बा जोंनि विश्व दरबाराव बर'आ जे मोनसे गेदेमसा बेखौ देखायनो थाखाय जों माने जोंनि गामिनिफ्राय जों नाजागासिनो दङ जों बाथौआरि हिसाबै जों बाथौनि जा नोंसोरो नेंसोदो मा खालामसै आरो बुरि मानसि नेंदो नै बिथाङा आंनि आदा जायो बिथाङा गुवाहाटीनिफ्राय फैदो हार बोसोर फैयो मोजां नाङो गामियाव फैनानै बैसागु जिखुनु माबा मोनसे गामिनि फोरबो जाबा आं फैखायो मोजां नाङो फैनानै गासैबो खनसे लोगो मोननाय जायो बैसागो बोथोरखौथ' जों गारखानो हाया जेब्लाबो बर'नि मोनसे धर्मीय उत्सवबो होनजायो बर'नि मोनसे जातीय उत्सवबो होनजायो मोजां नाङो बेनिखायनो गासै न'खर लानानै गासै बोसोरावनो फैयो मोजां नाङो बिनो बेनिखाय रंजाबाय एसे दा दिनै जोंनि के भइस ब्लग जानि फंबायनि गासैखौबो बुंबाय लाइक खाम साबस्क्राइब खाम आरो सार्च खालामनांगौ
गासिबो लाइक एन्ड शेयर होनलाय थान्दा लोंद' दै गांबाय नामा गैला नांबावगौमोन नांबावगौ एसेल' मोनलोंबाय आङो नै थिंगालि जों थान्दा लोंहांदो दासो पुलिसनि मानसि आरो बिथाङानो सायखात जोंनि गामिनि बेन्दोंखौ नुदों जों माने फेनाय मुवाखौ ज्राब गारनानै जों 2 बोसोर 2023 सनाव जों फेनाय मुवाखौ गामिनिफ्राय मडेल भिलेज मोननाय हिसाबै जों ज्राब गारखाबाय आरो जों नै फोरबोखौ गोथारै जों खुंगासिनो दं आरो जोंनि मोसानाय बायदि नोंथांमोना नुनो मोनगोन नै जों लोंदोंबा थान्दा लोंदों गोजोन न'खरा थान्दा होदों जों लोंदों लोगोफोर नै खुमब्रा थाइसे दङ बेखौ सोर हाननो हायो बेनो मोनजागोन बोसोर गोदाननि बहुत इन्टारेस्ट जादों जों गोदान बोसोर हिसाबै जों जथेस्थ' मोजां नांदों आरो बेबायदिनो फैबाय थाथों आरो इयुन जोलैयाबो बेबायदिनो थाथों जाहाथे रावबो दुखु आफोद जानाङाथों मोजाङै मोजां सोलिलांथों रावनिबो न'खराव दुखु आफोद जानाङाथों बोराय बुरै गासैबो जोंना रंजायो आरो मान खालामनाय जायो गिदिरखौ खुलुमबाय गासैनिसिमबो गोदान बोसोरनि जोंनि नाचनसालिनिफ्राय खुलुमनाय बावहरग्रोबाय गेटनिफ्राय बरायबाय नों मडेल भिलेजनि दानना होयोना नों हेल' दे मडेल भिलेज हिसाबै लोंनायफोर बायदिसिना बन्द' नामा जेबो गैया बे बन्धमोन रायजोफोरनि बुंनायाव सोर सोर सोलिदो गासै बैसागो बोथोरालाय गजब बेइज्जती है कौन है ये लोग अबेसे दोङो मोसानो जोंना आरो 10 घर दङ हा 10 घर फोजोबगोन टेनसन गैया बारा जायाखैना आरो लाइक खालामनो शेयार चेनेलखौ लाइक एन्ड साबस्क्राइब खालामना हो पुलिस चेनेलाव के भइस ब्लग आरो खनायाव थानाय बेल आइकनखौ थुनो खनायाव थानाय बेल आइकनखौ थुना हो टिं टिं अके गोदान भिडिअ मोनबाय थागोन आपडेट होबाय थागोन नायलांबाय थादो मिथि नार्जारि बायदि नुदो बेखौ लाइक खालामनो शेयार खालामनो आरो साबस्क्राइब खालामनो लाइक खालाम शेयार खालाम ओमफ्रायहाय हामानिथ' बड' मांग्लाखौ बिहाबा रागाफोरासो खैरोम दैरोम मोनथारोहाय आंहा बे खर' गाज्रि फैलाव खानाय गोलावनि मबाइलनि गाबग्राबायनायासो बिदि बैसागो बोथोरनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय ओमफ्राय दाथ' दिनैथ' मोसाबाय थादो ओमफ्राय मा होनो दिनै जोबगोन ना जोबा ना गाबोन जोबगोन ओमफ्राय माबायदि नांदो देग्लाय मोजां रंजादों ना ओमफ्राय लोंनाय जुमाय जानायाथ' सोलिगासिनो माजा माजि माने जाय न'खराव एसे होयो बेखौनो लोंनानै ओंखारबोयो मानसिफोर एसेनो थेंक इउ लाइक खालाम आरो शेयार खालाम साबस्क्राइब खालाम कमेन्ट खालाम बाय लोगोफोर जोंना मोसानाया जोबहांबाय न'थाम दंबावो गासै जोंना 67 न'खर दोङो
जों दा जोबहांबाय न'थामल'सो दंबावो आरो मोसानाय मोजाङैनो मोसालांबाय जोङो गासिबो थिगानो दा जोङो थांगासिनो आरो न'थाम आरो न'सिनियाव हाबनोसै ओमफ्राय आरो न'थाम दङ नङा होमबा लोगोफोर लाइक खालाम शेयार खालाम आरो कमेन्ट खालामनो दाबाव आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव हेल' लोगोफोर जोंना दा मोसानाया जोबहांबाय आरो न'खरसे दोङो न'सेल'सो दोङो जोङो लास्ट जागोन बेयावनो लास्ट आरो जोबखाबायबो ओमफ्राय जों थांसै गावबागाव न'आव ओमफ्राय आरो मोनसे गाबोन मोनसे ब्लग भिडिअ बिदिनो नुगोन नोंसोरो मा होनो सेंग्राफोरनि दिनैना जाबाय बोरायफोर बोराय बुरै बिदि आरो दा न'खरसे दंबावो नोंथांमोना लास्ट स्किप खालामालासिनो नोंथांमोना नायलांबाय थादो दा लास्ट न'खरसे दंबावो नङा होमबा लास्टनि मा मोनजाखो वाटारमेलन औ वाटारमेलन लास्टनि जोब्बायना लास्टनि दे केरमुजा वाटारमेलन मोजां जोब्बाय मोजां थांबाय जोंहा बेखिनियावनो दिनै जोब्बाय गोदान बोसोरनि नैथि खालाराव नै खालार बैसागोनि नैथि खालाराव दिनै जोब्बाय बेखिनियानो लास्ट जोब्बायना वाटारमेलन दै गांगानायनि थान्दा लोंदो मेंबायना गासिबो मोसागिरिफ्रा जोबहांबायना जोब्बायना गासिबो मेंबायना जोब्बाय बेनो लास्ट जोंनिया जोब्बायना जोब्बाय नोंथांनि माने टीमखौ बे माबासिम बे स्टेजसिम लाबोनायाव बेसेबां सम नांगौ जाखो? दामोन थेवब्लाबो बुंनोसै आंनि भाइया थारमाने आसाम पुलिस दै बेनिखाय थारमाने ट्रफिखौ लाफ्लांबाय आङो दासिम थारमाने जोबथा बुब्लियाव जों सफैबाय आरो दा बे समसिमथ' जेबो उब्ला-उब्सि जायाखै जों मिथिनायाव आरो लोंनाय जानायथ' सोलियाखै लोंनायथ' जेबो गैया लोंनाय बिलकुल गैया बेनि उनाव जों बे बेलायाव ओरैनो हाबाफारि मोनसे लादो जोङो 6 तारिखआव माने गाजा गोमजा मोनसे जोंहा प्रग्राम दङ बेयो माने जौस्रांनि प्रग्राम बे जौस्राङाव जोङो थारमाने मोनसे प्रग्राम लादो ओरैबायदि फार्स्ट प्राइज सेकेन्ड प्राइज आरो थार्ड प्राइजनि मोनसे प्रग्राम लादो बे प्रग्रामाव थारमाने जोंनि थारमाने गासै माने गामिनि बैसागु बोथोरनि बैसागुनि सोमोन्दै गोरोबफानाय हारिमुवा बोरै सोमजिदों बेखौ फंनैसो बुंनो सानदों हारिमुवा सोमजिदों सुबुं जिउ जुरिजेननायनिफ्रायनो जोंनि हारिमुवा जोंनि लोगोआव फैफादों आथाल सम दिनै रोजा बोसोरनि सिगांनो बैसागु फोरबोखौ बर'फोरा गोदोनिफ्रायनो मानिबोगासिनो दङ बे हारिमुखौ आथाल सम जोंनि उननि जोलैफोरा Just finish. दसे रेस्ट लादो बोसोर गोदाननि रंजाबाय लोगोफोर जोंहा दा मोसानाया जोब्बाय जोङो थांजोबसै गासैबो थांजोब्बाय आरो मेंबायबो नेक्स्ट मोनसे गाबोन भिडिअ फैबाय थादों आरो बेयो जागोन सिख्लाफोरनि ओमफ्राय दिनैना बोराय बुरिफोरनिमोन गाबोन सेंग्रा सिख्लाफोरनि दङ लोगोफोर बाय आरो कमेन्ट खालाम शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम